अन्दागाफोर जोंनि गेजेराव जाय इसोरनि बोरजों इसोरनि जुदि दैदेनजानाय जाय फंबाय मेट्रिक्स नार्जारिया आंजों लोगोसे दङ बिथाङा जोंनि मोजांथार इसोरनि मेथाइफोरखौ गस्पेल मेथाइखौनो बे आगोलाव रमान्टिमिटिबो खनबायमोन नोङो नाथाय दा बे इसोरनि मेथाइ खनग्रा जाबाय बे इसोरनि मेथाइ खननायनि गेजेरजों आरोबाव बिथाङा माखासे इसोरनिफ्राय मोननाय दान एबा गिफ्टफोर दं गुबुन गुबुननि रावफोरखौबो बिथाङा बुंनो हानाय बेखौबो जोङो आं बुंनो होनब्लाबो हाया सोरबा बुंनो होनब्लाबो हाया बिथाङा बेबायदि बुंनायनि गेजेरजों माबायदि माखासे डायलगफोर हाग्रामानि डायलग सोरबा गिदिर गिदिर नेताफोरनि रावफोर बेखौबो बिथाङा बुंनो हायो बेखौबो आं नाजाब्लाबो हानाय नङा सोरनोबा इसोरा मेथाइ खननायनि बोर होयो सोरनोबा गुबुननि रावफोरखौ बुंनो हानाय आरो सोरखौबा सोखानो हानाय गुबुन गुबुन इसोरनि होनाय बेफोर गासैबो गिफ्टखौ बिथाङा मोनजोब्लाबो माखासे गिफ्टखौ मोनदों बेनिखायनो आङो बिथांनिफ्राय इसोरनि माखासे मेथाइ खननायखौ सुंद'यैब्लाबो एसे खननायजों आरो लोगोसे माखासे नोंथाङा माबा मिनिथाव डायलगफोरबो होनाय जोङो माखासे ससियेल मिडियायाव नुयो दा एसे होनो हागोन नामा आङो गिबियावनो अनसुलाफोर जिसु ख्रिस्ट' इसोरखौ आं हामबाय होग्रोयो आइ मारियामखौ आं हामबाय होयो आइ आयथा मारियामखौ गोथार जिउखौ आं हामबाय होयो मानोना सिगां समाव आं इसोरखौ मिन्थियामोन इसोर दंना मिथिब्लाबो सोरनि लेंजों इसोरखौ मोनो आं बेखौ मिन्थियामोन सिगाङावबो अननाय बोर होग्रा इसोरा जिसुआनोखा आं मिन्थियाब्लाबो जिसुआनो दैदेनबाय जिसुआनो बोर होबाय जेन'ब्ला आंनि दा मोनथारनानै गावनो असे इसोरमोन होनना आं जिसुखौ मिन्थिबाय आइ आयथा मारियामासो असे सोरगोनि बिमा जोंनिबो बिमा गोथार जिउआसो जोंखौ दैदेनो होनना आं मिन्थिबाय आरो खिन्थु सिगाङावहाय जे दैदेनबोदों बे दैदेनग्राया सोर आं बेखौ मिन्थियामोन आंनो जे गान खननो हानाय बोर आंनो डायलग होनो हानाय बोर कमेडि खालामना सोरखौबा मिनिहोनो हानाय बोर बे बोरनि बिगोमायाबो जिसुआनो आं दिनै मिन्थिदों आं दिनै मिन्थिदों बेनिखायनो अबेबा जिनिसखौ आङो इसोरनि खाथियाव मोनसे समाव आं बुंनोबो लाजिबायमोन आदा ओमफ्राय दा उफाय गैयैयाव आङो हामबाय होनानै गावखौ नोंनो जुदि आंनो बे गुनखौ होदोंमोनब्ला आफा मानसिफोर थिनथारबाय आं जखन एसे बुंनांगौ बायद' जायोब्ला आंखौ निमाहा होननानै मानोना नोंनो आंनि जिउनि बिगोमा नोंनो सोरजिबाय नोंनो खांबाय नोंनो दाबाय नोंनो बोर होबाय नोंनो आंनो खननो रोंहोबाय डायलगबो रोंहोबाय बे नोंनिनो अननाय दा सिगाङाव मिन्थियामोन दिनै आं मिन्थिबाय नोंनो गुदि होननानै दा ओंखायनो आङो इसोरनि मा मेथाइखौ नोङो आङो एसे इउटुबाव नुदों बिराद मोजां बयबो बेयो बयबो लाइक खालामो आरो बे मेथाइआ बयनोबो सेन्टिमेन्टेल लाङो साननैसोनि साइनासआ बे मेथाइनि सोमोन्दै एसे खननो हागोन हागोन माबाफोर हागोन बेनि सोमोन्दै दा बे साननैसोनि साइनासालिखौ आं मिन्थियामोन बे गानखौ आं मोनसे समाव आङो जोंनि लकेलाव प्रेयार ग्रुप दं आदा सादेस्वर आदै बुद्धेस्वर ओमफ्राय आदै थानेस्वर आयं बानिया ओमफ्राय माखासे सोरबा दंबावो बिसोरो आंखौ जेब्लायबो लेंहरो मेट्रिक उमुगाव न'खर गिर्जा दङ नोङो फैनोबा फै नों थाङोबा इन्टारेस्ट जायोना आदै बुद्धेस्वराबो खेलाय हरगुलायथारो फैदोलै मेट्रिक होननानै दाना आं बिसोरजों थांफानाय समाव मोनसे न'खराव आं जिरायहैबाय बिसोरजों आरोखि जिरायनाय समाव आदा सादेस्वरा फैगौ बे गानखौनो खनबोगौ बेबो प्रेयाराव बे न'खरावनो फैगोन दाना गारि दोननाय स्कुटार दं बेनाव स्कुटारखौ स्टेन्डआव होबाय साननैसोनि साइनासालि नैबे बुहुमा मादि सान्दों बिदिखौ बे खनबाय आरो ओमफ्राय दाना गोसोआव नांबाय आंहा आं रायलायाखै थेवबो दाना आंहासो गोसोआव नांहैबाय हाब मासि मोजां गान जाखो बेलाय बे गानखौ हरगोन ना हरा गोसोआव सान्दों रायलायाखै रावजोंबो ओमफ्राय दाना थेवबो बेयाव आं ओइदिन रायलायलांथायाखिसै गानखौ फसायनानै थांगासिनो बे फसायनाय बे जागायजेननायनिफ्रायनो न'सिम सहैबाय सामफ्रामबो दाना गोमोरला गानानो आंनि बिखायाव रिंबाय थाबाय रिपिखांबाय थाबाय ओमफ्राय सानसेखालि फन हरथारबाय आङो आदा बै आदा सादेस्वरखौ मानसिया दा साख्रिबो मोनबाय फरेस्टआव आदा बे गाना
एसे मोजां खननानै हरलाय आदा होनबाय आङो आं बिराद फसायबायलै आदा बे नों खननाय गानखौ बे गाना बहाबा केसेटफ्राव दं नामा होननानै केसेटआव गैया फंबाय होनबा बानाय हागोन नामा आदा होनबाय आं सोरां लामायाव दंमोन औ सोरां लामायाव दं हागोन ओंखाराखै बानायदे बानाय होमबालाय नों मोजां खनना हरदोलै आदा ओमफ्राय दाना गानखौ सोर लिरा माया बेखौबो आं बेनाव सोंहरबाय आरो गानाथ' दैमालु लिरनायानो जानांगौ बियो जाहरबाय आदा सादेसरा बिसोर आंनि रिटेपफ्राव गोबां खोनाबाय नालाय औ आं खनगोन बिसोरखौ जेनेबा आङो रिटेप लानायफ्रावसो बाहागो लायो औ ओंखायनो मिथियो आंनिफ्राय खोनाजोब्बाय बिसोरो औ ओमफ्राय दाना बिदि होनबाय नालाय आं दा बेनिफ्राय अर्डार लाबाय दा बोसोर राजुखौ बुंनानै बानायहोबाय आरोखि आं दाना बेबो मा जालायखो खनैबाबो हाया गानखौनो दस्रा गानखौ एथ' माने माबाबानो हायो आङो बेखौ मानो हाया जाखो ना इसोरनिखाय माबा बोरैबा माबाबाय नामा आं दाना इसोरनाव जा बोर बिबाय आं फोरबो आं बे गानखौ बिराद फसायबाय अननानै आंखौ खनहोदो होननानै एकदम बाइबेल स्टाइल खेंबाय आं मानो हाया औ मानो हाया दाना बाइबेलाव मोनबाय आरो सोरबा बानजायदोंमोन बे मेथाइखौ जाय खनगोन माने बे इसोरनि अननायखौब्लाबो मोनगोन ना बोरैबा बानजायदों बै बानजायग्राया सोरमोनथाय आं बावबाय आरोखि मोजां खननांगोन खिन्थु जाबाय आं मोजां खनहैथारनोसै होनबाय आं खनहैथारनोसै राजुनाव थांथारबाय जि गोसो होना खनबाय आं थेवबो ओइदिनबो जाया जाबाय आरो मिउजिकआनो गोमाबावबाय बानायखानाया मारै जाखो ना इसोरनिखायसो माबा मोनसे आनजाद बायदि जाखो ना माखो मिउजिक दामखानाया राजुना गोमाबावबाय नागिरबा मोनाखिसै बेबायदि जारिमिन जादों बे गानखौ बरननायाव ओमफ्राय उनावसो नोङो माबाबाय औ आरो गोदान दामफिनबावबाय आदा बेनि उनाव दा बेखौनो मेथाइखौ एसे औ ओमफ्राय मोनसे स्टेन्जाखौ फार्स्टखौ खननाय देनाय औ ओमफ्राय दाना उनावहाय खननानै हाफुंबाय आरो हानानै दा बेखौनो खनसै आङो दा आं आदाखौ हामबाय होगोन बे मेथाइखौ लिरग्रायाबो आदायानो जाहैबाय बिनि सुरबोग्रायाबो आदायानो जाहैबाय दा आङो मेथाइखौ मोजां मोननानै आङो बेनाव बिनां खननाया बिनांगौआ सोरनावमोन बिहरदों खिन्थु सोरनावबासो बिगोमानाव बियालासे मावहरबाय खिन्थु इसोरा मिथिगौना गासैबो औ आहा बोलो गैया खालि आङो बे आदा सानैसो कम्पजारफ्रा जोङो सोरां लामा उमुक नाम लिरगिरि बिदि होननानै रावबो जों नाम लिरा दा अब्लाबो जायो नों खननानै होमबाबो आं खनसै आरोखि खननानै जोंनि मिथिहोनो हागोन औ ससे बावफ्लांबायोबा निमाहा होदो आदा साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ साननैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ सानदों नामा नों सुबुं अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव अरायनि नङा सानदों नामा नों गावखौ अराय सम जोरनानै थागोन जोंनि जिउआ बुहुमाव अरायनि नङा जोङो एसेब्लाबो दिनै बिथांनि खननायखौ जोङो ससियेल मिडियायाव नायोब्ला नुनो मोनगोन आरो गोबां मानसिफ्रा बे मेथाइखौ गाबो आरो बेखौ जों रिटेपफ्राव खननाय जायो नंगौ जोंनि जिउआ साननैसोनि नाथाय साननैसोनि जिउखौ लाना गोबां मानसिफ्रा जों दुगा खालामो आरो बेखौ लाना जों गावनि जिउखौ अरायनि थाखाय सानो दा बेजों बे मेथाइजों बेखौ फोरमायनाय जादों दा अन्दा गाफर आरो बिथाङा इसोरनिफ्राय मोननाय माखासे गिफ्ट दं एबा इसोरनिफ्राय मोननाय माखासे बान्थाफोर दं बे बान्था बेनोदि बियो दा आरो बेखौ दानथ' जों माबा खालामदो नोंथाङा दि माखासे रावफोर जेरै डाइलगफोर रोंगौ बेखौ एसे बुंनो हागोन नामा दा इसोरा नोंनो बे माखासे गिफ्टखौ होदोंमोन जेरै नोङो माखासे डाइलगफोरखौ होनो हायो बेखौ जोंनि गेजेराव एसे मिथिहोनो हायो आङो जिहेथु
इसोरानो आंनो बे बोरखौ होबायब्ला आं इसोरखौ हामबाय होबाय मालायनि गारांखौ हानांगौआ थामसा नङा आरोखि नंनायालाय गोब्राब जायो आं गोबां प्रेक्टिस खालामनांदों दा आं जाय जिनिसखौ रोंग्रोदों आं बेखौ बुंनोसै आं गिबियाव हाग्रामा सारनि गारांखौ बुंनानै गोबां फेमास जादों मानोना सिगांथारावनो आङो हाग्रामा सारनि मिटिं माबा ख्रिस्टान नंथ'वामोन ख्रिस्टान नङा आदसा ख्रिस्टान सभाफ्राव माखासे औ कनफारेन्सफ्राव डायलगफोरखौ होयोमोन आरो मोजां हाग्रामानि एक्जाक्टबो होनाय जों खोनादों औ औ दा आंनि बेसेनि गेजेरजों नोंथाङा एसे बुंनो हागोन दे औ आङो बुंनोसै मा जादोंमोन आरो एसे जारिमिन थाखागोन दा सल'फोर थागोन औ आं एसे बुंनोसै डाइरेक्ट हाग्रामानि गारांखौनो बुंसां औ दा आं गिबियाव मानाव गेदेर हाग्रामा सारखौ आं हामबाय होग्रोयो मानोना बर'नि सासे बिर जोहोलाव सारा जेरावखि थाया सारनिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय आरोखि सारा आंखौ गाज्रि मोना सिगांनिफ्रायनो आं मिथिगौ माने गावनि रावखौ बुंनो एक्जाक्ट होब्लाबो गाज्रि मोना सारा आं मिथिगौ आरो आंबो एसे एनै खोनाफिनदों आरो माने आं हामबाय होग्रोयो जेरावखि होनो नागिरा आरो गावनि न'आवबो सारा लेंहरखांबाय नैबे थामसाव नङा आरो बै खेबसे थामसाव आङो गावथ' लेंहराखै गावनि आखान्थि जाय सत्यजित सार बर'नि मुंदांखा मेथाइ लिरगिरि जोंनि रमान्टिक फिल्डआव जाय आदा गौतमखौ मेथाइ रोजाबगिरि महर होनो हानाय दा बे सारा लेंहरना थांनो मोन्दों हाग्रामानाव दा आं बुंसै ससे ओरै जागोन आरोखि बे सारनि गाराङा रायजोफोर मोजां दङना नोंसोरो माब्रै दंफालाय माब्रै सोलिनानै दंफालाय मोजांबाथ' मोजांसै दे माने बेबायदिनो आंबो मोदोम गुदुंथार माबायाव कालसार दामनाय देनाय मोसानाय आं रोङाब्लाबो दे खिन्थु आङो गोदो बेफोरबायदिनो आन्दलन समाव बेबायदिनो एसे एनै आं मेथाइ लिरबोदों दे दोंसे दोंनै आं मेथाइबो लिरबोदों खननायखौ खिन्थु आं खनफेराखै खननायखौ आङो बेबायदिनो माबानो खनहोदों आरोखि बिग्राय मेन'का सुलेखा मिउजिकखौ आं मुसुखानो बानायहोयोमोन बांसिन खिन्थु मेथाइखौ खिन्थु आंनो लिरनाय जायो दा मथथे माने रायजोफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव बे आं लिरनाय मेथाइखौनो आङो खनना होगोनसै नामा ससे आं खनदिनि दे रायजोफोर दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय नों अनजालि सिख्ला बबे जिल्लानि नों मा गामिनि मानोबा फैदोंमोन नोङो क'क्राझार सहराव गोजोनथोंसै आदा इसोरा आइ मारियाम निमाहा होथोंसै बे संसारनिखौ माबानायनि थाखाय नों बेनिफ्राय रावखौ नों गावनो बख्ल'ना लानो बिराद जोङो हाया बेखौ आवाजखौ बेफोरबायदिखौ आरो बेजों लोगोसे माबा सोरबा असमिया हिन्दीनिबो बुङोमोन नामा आङो बुङोमोन खिन्थु गारामाया गगा मोननायजों एसे थसा बायदि जानानै दं थेवबो आं सासेसोनिखौ आं नाजानोसै आरो जेनेबा अक्षय कुमारनिखौ आं बुंना होनोसै बेफोरखौ आं बुंबोयोमोन जेनेबा गाव मोजां मोननायखौ होनगोन आरो बे एसे सेब बेना अरे काजल मैं तो तुमसे बहुत प्यार करता हूँ ना काजल क्या तुम मुझे प्यार करता कि नहीं मैं तुमसे शादी भी करना चाहता हूँ काजल आई लव यू अक्षयनि आरोखि बे बिदिनो फिसा आरो मानोबा हिन्दीफोरबो दं नामा जागौमोन जानाया ओमफ्राय गारमाया थेरनाय नंला आरो निमाहा होदों बबे थेरनायखौनो बे हिन्दीफोरनि अमृतपुरिनि अजय देबगाननि हायोमोन ओमफ्राय दा बे जिनिसा जानाय नंला दा गारमाया एसे सेब जानांगौ हागोन नोङो दा मथथे हाथावथाव गैथ'ला अमृतपुरिनिखौ हागोन अमृतपुरि नङा बेनिखौ हायोमोन गारमाया थेरनाय नंला दा जा हायो बेखौ थेरनाय नंला थेरनाय नंला
दाथ' जोङो थेथारनांगौ आरो थेरनांगौ दा गाबोन जों माखासे बिथांनिफ्राय डायलगखौ खोनाबाय दा खेबसेबाव आङो बिथांखौ बे समाव माखासे इसोरा बेनो गोबांथार माखासे गिफ्ट होदों दा बे गिफ्टखौ जों साफ्रोमबो मोनजोबा बेखायनो दिनै बिथांनिसिम आङो बे माखासे मोगा मोगि लानायजों लोगोसे बिथांनि माखासे बुंनाय माखासे डायलगफोरखौबो जों मोननो हाबाय खेबसेबाव बिथांखौ आं फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आरो बेसोरनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बिथांखौ खेबसेबाव हामबायनानै जोङो हामबायसै खुलुमबाय गोजोन्थों